लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे अर्निं एप लानानै फैदों। बे अर्निं एपनि मुङानो जाबाय बिटि। बेयाव माबोरै रेजिस्टार जानांगौ आरो माबोरै रां खामायनो हायो। फैदो अब्ला लोगोफोर, खिन्थानायनि सिगां आङो बे एपआव एबा बे प्लेटफर्माव बेसे गोबाव जाखो जइन लानानै आरो बेसेबां रां खामायखो बेखौ आं नोंसोरनो खिन्थाग्रोनि। उइथड्र रिकर्डखौ आं नोंसोरनो खिन्थानि। बे गासैखौबो आङो उइथड्र खालामबाय। नायदो 1000, 500, 600, 300, 400, 2000, 900 आरो गोबां आङो इयावहाय खामायनो हाबाय। आङो 2 मान्थ जाबाय। नोंथांनोबो आङो डिसक्रिपसनाव होनाय जाबाय लिंकखौ। लिंकआव थांनानै नोंसोर माबोरै रेजिस्टार जानांगौ बेखौ आं नोंसोरनो खिन्थानि। जेब्ला नोंसोर लिंकआव थांगोन थुगोन अब्ला बेबादि फैगोन। बेयावहाय मबाइल नाम्बार आरो नोंनि पासवर्ड माबादि होयो नोंनि गोसो बायदि आरो अटिपि नाम्बाराव अटिपि हाबगोन आरो अटिपि हाबोब्ला बेखौहाय होनानै अब्ला रेजिस्टार जानो हागोन। जेब्ला नोंथांमोना रेजिस्टार जाखाङो अब्ला रेजिस्टार जाखांनानै नोंसोरो रिसार्च अपसनाव थांनानै रिसार्च खालामदो। 420 थाखा आरो 420 थाखा सोयोबा 30 थाखा नोंनि रेजिस्टार रिवार्ड मोनगोन। बेजों 450 थाखा जागोन। 450 थाखाजों नोंसोरो इनभेस्ट खालामनो हागोन। मेरला पेकेजफोर दं, 6000, 300, 1000, 4000। फार्स्ट टाइमाव बे फैसाखौ खालामनो हागोन नोंसोरो 450 थाखाखौ। आंबो बे फैसाखौ खालामदोंमोन। लोगोफोर बियो 4 इयार्स जाबाय। दाखालि 4 इयार्सनि एनिभार्सारि मोनसे सेलेब्रेसन खालामदोंमोन। बेयावहाय आंबो रिवार्ड मोनदों। 1 मान्थ जानायनि रिवार्ड मोनदों। माखासेफ्रा 1 इयारनि रिवार्ड जेसेबांनाखि 5 मान्थ 10 मान्थनि रिवार्ड गासिबो मोननो हादों। दा लोगोफोर लिंकआव थांनानै नोंसोरबो रेजिस्टार जादो आरो गोसोआव लाखि, जुदि नोङो पेटिएम बा गुगोल पे बेबायदि इउज खालामाब्ला बेयावहाय नोंथांमोना जइन खालामनो हानाय नङा। मानोना पकेटाव एसे थानांगौ अब्लासो बेयावहाय जइन लानो हागोन आरो फैसा खामायनो हागोन। नोंसोरो जुदि माबाफोर डाउट दङब्ला आंनाव नोंसोरो कमेन्ट खालामनो हागोन आरो सोंहरनो हागोन। थेंक इउ।